बयबो गोसो दङब्ला बुंना लाखादा होननाय मेथाइखौ रिल्स बानायगासिनोहाय आंबो बानायनोसैहाय दुमफाव जालायबाय दा ओंखाम उखैदों आंहा उनाव बानायबाय था हे दुमफाव प्लिज ना प्लिज आंबो बानायनोहाय मालाय बयबो बानायजोब्बाय है उनाव बोराय जालांबा बागोनसो बानायखानोसै आंबो प्लिज दुमफाव देहाय दे रोंला आङो एबारनिया बिराद मोजां जाबायहाय आयु माथो बारा मोजां जायाखै एबारनाबो खेबसे मोजां ट्राइ खालामबावनि र' एबार आयुहाय हापां मोनसे रिलखौनो इसिबां गोबाव खालामबाय थायो नामाहाय थै आं मबाइल हमना होबाय थानो बाबायहाय थै बायाखै र' खेबसे खालामबावनि खथ्थ' मोजां जादों नै बेनो आरोबाव खालामबावबा बांसिनसो गाज्रि नुगोन हापां औहाय गले गले खालामबाय थाबा बांसिनसो गाज्रि नुगोनहाय बेनिखायनो बेखौनो पस्ट खालामनोसै आं आयु दुमफाव दसेनो जा शेयार जाखाबायहाय जा कमेन्टबो फैसोदों नै दुमफाव नोंबो खालामदोहाय दुमफाव नोंबो रिल्स मोनसे खालामलाय बे मेथाइआव ओंखाम उखैनाया मा जादों आंहा नोंहा रिल्स बानायनायनि टेनसन लाइक मोनगोन ब्रा लाभ रिएक्ट मोनगोन नोंनि लाभ रिएक्टनि चक्कराव आं ओंखाम उखै जानांसिगौ आरो नोंहा खालामबाय था जा कमेन्ट खालामदोंहाय सेंग्राफ्रा आयु बुंना लानांसिगोन फाग्लिखौ जालायबावदोंहाय नै सोरबा दाथ' नार्जिबुदाङा खम मेगन सासिगोनहाय आंनि रिल्सखौ नुनानै सेंग्राफोरा जेरै आंखौ फल' खालामदों जेरै आंनि भिडिअखौ लाइक खालामदों खम मेगन सादों बे नार्जिबुदाङा मेगन सादोंहाय साला थगाय सुलाया नार्जिबुदांखौ मेगन साहोनोसो रिल्स बानायदों होनबा नोङो औ बेबो नंगौ आं नार्जिबुदांखौ मेगन साहोनो थाखायबो रिल्स बानायदों आरो लाइक मोननो थाखाय कमेन्ट मोननो थाखायबो रिल्स बानायदों आरो नार्जिबुदाङा जेरै आंखौ थगायदों ना फोथाय खेबस' खालामदों बे रिल्सजोंनो आं बेखौ दोखो जेलेस जाहोगोन आं र' आमोखिया दसे थानानै सिंगोल होननानैबो पस्ट होबावनोसैसो आं हारसिं लाइफआनो बिराद मोजां माने सिंगोल लाइफ इज बेस्ट दिनैनिफ्राय नैबे हापाङा सिंगोल आयु फेसबुकआव सिंगोल होननानै खिन्थालायथारनांगौ आरो औ नार्जिबुदाङा नुनायनि नार्जिबुदाङा आंखौ सिंगोल होननानै स्टेटास होबासो बेहा मेगन सागोन दा खिथुआव अर नांखांगोन अब्लासो मानोथो सोमस्रिखौ मोजां मोनो बेलाय सोमस्रिखौ मोजां मोननायनि मस्लाखौ आङो फेसबुकआवनो पस्ट होयै बेखौ जेलेस जाहोगोन आं नै दुमफाव सेंग्राफ्रा आंनो मेसेज हरबायानो सिंगोल होनना पस्ट होस्लाबनाय लोगो जा मेसेज खालामहरबाय सेंग्राफोरा बा बिराद गिदिर एचिभमेन्ट खालामनाय बायदि मोनथारबाय नामा नों हापां दा दसेल' नार्जिबुदाङा दानो सना फिथर होनहरबानो गैलाबो गलिबायबो नै बालाबो गलिथाराहां आं सोमस्रि नङा माथो एसेयावनो गलिनो आया नों बेयावसो नोंखौ नायगिरगासिनो दं आङो मानो नांगौ आंखौलाय आङो डाइरेक्ट पइन्टआव फैखानोसै जिलापिफोर बायदि खोथाफोरखौ आं पाकायला माने नोङो दासो फेसबुकआव पस्ट होदोंमोन ना मोनसे गोसो दङब्ला बुंना लाखा आदा होननायखाय बेनिखायनो आं नोंखौ प्रपज खालामनोसै आङो गोसोबो दं बुंनाबो लानो हाखागोन मा फैगोन बैसागुआव आंजों सैमा अरलायहोगोन नामा बुंदोब्रा मा सिहं हं जानानै थाखो ओइ थख्ला आङो बेखौ ओरैनोसो फेसबुकआव हगारदों दा ओरैनो हेगारबानो बुंना लानो होदों जादों बे नङाना मा बिदिब्ला नोङो सिंगोल सेंग्राफोरखौ थगायबाय हाबां नों गावनो भिडिअ बानायनानै फेसबुकआव पस्ट खालामदों गोसो दङब्ला बुंना लाखा आदा बिदि होननायखायसो आं बुंनानै लादों बा थगायबाय जोंफोरबायदि सिंगोल सेंग्राखौसो मोनो नोंसोरो थगायनो आं बेखौ ओरैनोसो होदों दा मेथाइखौ मोजां मोननानै नोंसोर बायदिया ओरैनो होयो नाथाय जों सेंग्राफ्रा नंगौखौनो सानो डिलिट खालाम दानो डिलिट खालाम जुदि प्रपज खालामजानो बायोब्ला गावसोरनो प्रपज खालामनो खोन्थायो गावसोरानो बादा होफिनो डिलिट खालाम भिडिअआ ओइ फाग्ला नांगोन नाय नोंसोरखौलाय सोरथो नंगौ साननानै लानो खिन्थादों बे सिख्लाफोरनि रिल्सआनो नंगौ सानहोयो जोंखौ नंगौ सानहोयो बेथ' आरो सिंगोल होननानै पस्ट होबावदों दानि दसे बावैसो हाबां नों सिंगोल नंमारगोन ना नंमाराब्रा ओइ जाम्बा लरग' आं सिंगोल नंगौ ना नङा नोंनोलाय मानो नांगौ जल्दि थां नङाबा इसिबां दुगिना नों हाबां जों सिंगोल सेंग्राफोरनि साव नांगोन नोंनाव साव मोजां हौवा मोनाब्रा नोङो मोजां हौवा मोना हिनजाव गोसो थोफ्लेनाय साब्रै साबा हिनजावफोरखौ लानानै बेरायनाय हौवासो मोनगोन नों ओइ थख्लाख्लानो बारा खोथा बुंनाङा थां बोरमानि दारिफोरखौ बुफुनानै खर'आव लगायनानै लाय थां मा आंनि खर'नि खानायखौ नोङो दिनै बिदि बुंबाय खानाय गैया गारानो लासिं सिं खानाय नायगिलायबावो थां बोरमानि दारिफोरखौनो फुनानै लाय थां नों खर'आव लागाव दानाबा आंनि खानायावसो थांबाय आं लाजिबायलै आयु माबायदि खाना दंफाव फेसबुकआव पस्ट खालामनायखौनो जि नंगौ साननानै बिदि होसो फैथारबाय आं आरो माथो बुंबावनोहाय ओइ हापां गोसोआलाय गैयामोनलै नाथाय नोङो भिडिअ'आव गोसो दङब्ला
हायाब्लाबो बुंनोसैलां देग्लाय बैसागुआव आंनि जरा जागोन ना आंजों बैसागु मोसाफागोन ना हाफां सन्थुला मा जाखो नोङो सान्दों माथो जौ लोंबाय नामा थोद सैथो बाथ्रा बुंबाबो जौ लोंनायसो नुयोलै मोनसेबो सैथो खोथा बुंजायालै होमबालाय मानोथो गोदाव सोराव बाथ्रा बुंफैदों आइया नोंसो फेसबुकआव भिडिअ आपल'ड खालामदों दा इन्सटाग्रामाव आपल'ड खालामदों दा गोसो दङब्ला बुंना लाखा आदा बेनिखायनो बुंफैबायब्रा माबा उल्थासो जालायबाय होमबा बुंनाङामोन होमबा ओइ फेसबुकफोरावलाय इन्सटाग्रामफोरावलाय बिराद भिडिअ बानायो दा बेफोरबायदि भिडिअ बानायनायखौ ओरैनो मेथाइफोरखौ मोजां मोननानैसो बानायो दा बे मेथाइजों लोब्बा लाखिनानै आंनि जिउआबो बे मेथाइजों एखे बिदि नङाना थोद जोंफोरा सिख्ला अनसुलाफोरा नंगौ सानोलै साला सेंग्राफोरखौ जावलिया खालाममारोलै सिख्लाफोरा बेनिखायनो भारमिउजा सिख्ला बास जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ आयु दुमफाव मा जाजोबखाय मानसिफोरा आंनि बे मेथाइ दोंसे फस'नायखौनो इसेबां बिदि सानथारबाय आरो आं रोंलाहाय दुमफाव हाय मालाया मा जायो जाबाय था आं मिथिलाहाय आंहा अमा बेदरजों नारजिजों जानो लुबैनाय हामथारला हे दुमफाव नोंनाबाथ' खालि जानायल' ला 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 लु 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 ला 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 ओइ हाफां मोनसे हेल्प नांगौमोनलै नोंनि मा जाखो माबालाय साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि आंखौ ब्लक खालामबायलै बेखौ नायलाय नोंनि एकाउन्टनिफ्राय फेसबुकआव नामा औब्रा फेसबुकआव होमबा आच्छा दुमफाव लोदो बुसाव मा खबर मानो नांगौ नोंनोलाय आंनि खबरखौलाय नै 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 आखला माबा खाब्रां ब्रां थोद मालायफोरनि आखला गाज्रि जायोबा मोजां जायोब्ला बेना माबा असदा खाब्रांसो आखलानो औ जायो आंना बेनो ओमफ्राय आंनिफ्राय फैसा दाहार लांनाया बोरो मानो होफिनाखै नों आंनो दाबो बेनोथ' ब्रा साम' खिंखिरिजों दाखालि लाइन मारिहैबाय बेयावनो जोबजोब्बाय ब्रा नोंनिफ्राय दाहार लांना थांनाय फैसाया दा बेखौनो नांफिनगौ जादों आंनो साम' खिंखिरिनिफ्राय लाफिनासो गारगोन आं इसोर बेखौनो लाफिनलायबावो आरो आयु आयु नङाबा माजोंथो होनांगौ जाखो नोंनो फैसाखौलाय आंनाव फैसा थाइसेबो गैलाना साला बे साम' खिंख्रिजों लाइन मारिनायावनो जोबजोब्बाय बेनिखायनो साम' खिंख्रिनिफ्राय बिफिननानै नोंनो होनोसैब्रा दुमफाव साला सोमसेयासो उल्था आंनो फैसा होयोमोन माखासे सिख्लाफ्रा आंनिफ्रायसो लुथिलै दै नै अमा राजा साम' खिंख्रिया मा बेलाय प्रफाइलानो लकसो साम' खिंख्रि ना साला बोरमा फान्थिया आंनिफ्राय फैसा जानानै प्रफाइल लकसो खालामबावदों बियो हा नङाबा बेखौ दोखोरायहरबायमोनलां बिनि टाइम लाइनाव आच्छा प्रफाइल लक खालामग्राफ्रा सब धार जानाय गोजासो धार जानाय फैसाखौ बिजानो गिनानैसो बिसोर प्रफाइल लक खालामनानै लायो दासो बुजिबाय आं खोथाखौ मा बुङो बे अमा राजायाबो माबा फैसा होनो थानाय धार गोनांफोरासो फेसबुकआव प्रफाइल लक खालामो जारलासोहाय माथो अब्ला साम' खिंख्रिया मानो प्रफाइल लक खालामनानै लादों बियो मानि थाखाय हा मा दं बिनि प्रफाइलाव माथो जेबोआनो गैया आंनो फैसा होनो थानायखायसो बियो आंजों बायदिसिना बुहरजानो गिनानैसो प्रफाइलखौ लक खालामदों दा बियो फैसा धार थानाय मानसिफ्रानो प्रफाइल लक खालामो आं मिथिबाय दिनैसो मिथिबाय आङो गुबै जाहोनखौ ओइ फाग्ला मालाय सोरबा न'नि मानसिफोरखौ नुजानो गिनानैबो प्रफाइल लक खालामो मा उल्था बुजिबाय नोंलाय दोन फैसा दाहार गोनांफोरासो प्रफाइल लक खालामो आं जेबो मिथिया दे अमा राजा आंनो फैसाखौ नांफिनगौ मालायनिफ्राय फैसा दाहार लानानै सिख्लाफोरनो बायदिसिना जाहोहैग्रा आइसक्रिम जाहोहैग्रा चावमिन मम' जाहोहैग्रा नांफिनगौ आंनो फैसाया गैयालाय दुमफाव आं साम' खिंख्रिनिफ्राय बिनानै नोंनो होफिनगोन ब्रा बे लोखिसारा साम' खिंख्रिया थामानि जिन्जिरिया आंखौ जेरावबो ब्लक खालामजोब्बाय फेसबुकआवबो इन्सटाग्रामावबो वाट्सआपआवबो मबाइल नाम्बारखौबो साला औ मोनसे खोथा गोसोखांदों र' गुगोल पेआवथ' दङलै बेयो गुगोल पेआव मेसेज खालामनानै दिनै ओरैबायदि सिगिहरनानै फैसाखौ लाफिनसै आं आयु गुगोल पेआव सेन्टार मेसेज खालामनानै फैसा बिहरनोसै आरो नोङो माथो उफायबाव ब्लक खालामजोबनानै दोनबाय गुगोल पेआव ब्लक खालामथ'वाखै बियो र' गुगल पेआव मेसेज खालामनानै फैसाखौ बिहरफिनगोन आं माबायदिखा नों अमा राजा हा बेसेबांथ' फैसा लाखो बेलाय नोंनिफ्रायलाय चावमिन मम' जानायाव 80 थाखा थांदों खोमा आङो मम' जादोंमोन 40 थाखानि बे चावमिन जादोंमोन 40 थाखानि 80 थाखा बेनिफ्राय आं बेनो जिअ'आव रिसार्ज होना हरदोंमोन 300 थाखा माने 380 मोनो आं बेनिफ्राय 380 आयु हाबा मा इसेबां बुरजा फैसा जानानै दं बेलाय साम' खिंख्रियालाय अमा राजानिफ्राय 380 गोजोन मा खुसि मोनदों नामा थाइसे थाखा फैसा खामायनोबो बेसेबां थैखौ दै खालामनांगौ गोनां जायो 380 बेसेबां बुरजा फैसा नों मिथिगौ नामा दे अमा राजा नोंनि थैया थैयैनो जानानै थाबाय थाथों दे दै दा जाथों नांला आंनो नोंनिफ्राय फैसाखौ नंगौ नामा ब्रा आं होगोन ब्रा लासैनो नोंनि लासैया लासै जालांबाय थायो नांला दे अके हादुबा बेसेबांथो लायामोन नोंनिफ्राय फैसाखौ 2000 गोजोन लानानै थांदों आरो
नोंनिफ्राय 2000 गोजोन फैसा लानानै ओमफ्राय सिख्लानो जाहोबाय ओमफ्राय सिख्लानो जाहोनायाव 380ल' थांबाय ओमफ्राय बे 380ल' फैसाखौ नोंनो होनो नागिरबाय बेबो सिख्लानिफ्राय बिनानै जारलासै बेयाव मा राजाजों खल्था गाज्रियालाय आरो थौदो थांनोसै औ थौदो